दा राजु नार्जारि बिथां नङा होमबा राजु नार्जारि बिथाङा आंनि बिदा आं इउपिपिएलनि मानसि नङा बयबो मिथिगौ थांनाय समाव आं इउपिपिएलखौ जेसेबां सोंखारिदों सोर आंनिख्रुइ सोर बांसिन सोंखारिदों आं मिथिया कम्पिटिसन खुङोबा मस्ट प्रबेबलि आंनो बांसिन सोंखारिदों राजु नार्जारिजोंबो आंहा बै सोमोन्दो हा मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि होनदों नाथाय आं दिनै बिथांजों जोंहा फोसावदिंनो फैदों मानोना राजु नार्जारि बायदि मोनसे भइस जोंनो नांगौ राजु नार्जारिया सोर होनना बुङोबा बिथां मावनाय खामानिफोरा दिनैसिम जोंनि गेजेराव माने डिसकास जायाखै जेरै आं मावनाय खामानिफ्रा डिसकास जायाखै जेरै हाग्रामा महिलारि बिथां मावनाय खामानियाव डिसकास जायाखै दिनैनि मानसिफ्रा बिथांखौ मा होनना मिथिगौ बिटिसिनि चिफ होननासो मिथिगौ नाथाय बिथाङा हाथियार देनानै हारिनि थाखाय ओंखारलांदोंमोन हाग्रायाव बेखौथ' मिथिया स' जोंनि हारियाव बे जिनिसा जाना दङ सेम वे दा राजु नार्जारि बिथांनि खामानिया बे जादों राजु नार्जारिया सोर राजु नार्जारि ना एमएलए ना एमसिएलए ना एमपि जेबो नङा होनबा बोसोरबा मा आगोल बे बिथाङा पलिटिक्सआव हाबदों नाथाय बिनि सिगांनिफ्रायनो बिथाङा गावनि नेरसोन एनजिअनि थ्रुयै गेजेरजों बेसेबांबा लाइमोनफोरनो नियार एबाउट 200 आं दाखालि खबर लादोंमोन नियार एबाउट 200 बर' फिसानो बर'ल' नङा बायदि बायदि दङ बिथांमोननो लाइभलिहुडनि मोनसे लामा देखायना होदों बिथाङा आरो बिथांनि नेरसोन एनजिअआव दस्रानिफ्राबो इन्टार्नशिप खालामनो फैयो जायफ्रा माबा ससियेल वार्कआव एजुकेसन लायो बेबायदि गोबां माबा दङ बेखायनो राजु नार्जारि बायदि सासे लाइमोन दैदेनगिरि जोंनि हारिनि भइसखौ जेन एसेम्बलियाव माबा रेज खालामहैनो हायो जोंनो नांगौ बेखायनो आं बिथांनि जानानै फोसावदिंनो फैदों आरो